आंनि थाखाय गोजोनथावना बाथ्रा जे आंखौ भैरबकुन्द समस्थियाव बिजाथि हिसाबै मैया फर्मेलि फोसावबाय। अबयसे आंनिया बे फाइनालखामोन, फाइनालखा, रावबो जिहेथु केन्डिडेट दाबिदार गैखाया। अब्लाबो जोंनि जिथु फर्मेलिटिस, बेखौ मैया खालामबाय। आरो बेखायनो गिबि गिबियावनो जोंनि बिपिएफ राजनिति हान्जानि आफादगिरि, मानगोनां आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो हामलायनायखौ बावहरग्रोबाय। बिथाङा आंनि सायाव मोनसे फोथायनाय दं, बिथांखौ होयोब्ला भैरबकुन्द समस्थिखौ जों उद्धार खालामनो हागोन ओरैना साननानै बिथाङा आंनो टिकेटखौ फर्मेलि डिक्लेयार खालामबाय। बेखायनो बिथांनिसिम साबायखरखौ आं बावहरदों। आरो आंहाबो मोनसे फोथायनाय दं। गोबां गामि एबा सुबाफोराव आं इतिमধ্যे बेरायबाय। बाहाय रायजो राजानिफ्राय जिखिनि सापर्ट, जिखिनि समर्थन जों मोननो हादों, बाहाय बे एकदम रोखा जों मोनखाखाबाय जे आङो भैरबकुन्द समस्थियाव गोबां भुटाव आं देरहासार जागोन। दा बेवहाय दा बिटिसिनि सासे लेङाइ मावफुं बिथांखौ दैदेननो हागोन, बेसेबां स्ट्रेटेजि लानानै बिथांमोना खामानि मावो? दा बिराद माबा मोनसे स्ट्रेटेजि लानांगौ आं बेखौ नुहुराखै। मानो होनब्ला दानि जि एमएलए, डेपुटि चिफ, बिथांजों लोगोसे इउपिपिएल राजनिति हान्जा बिथांमोना थांनाय बिसायख'थि सिगाङाव रायजो राजानो जेफोर बाथ्राफोर बिथांमोना बुंदोंमोन, खोथा होदोंमोन जे जों अमुक मावगोन, थमुक मावगोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन। गोबां प्रतिश्रुति बिथांमोना होदोंमोन। जों नुबाय जे बे बोसोरबायाव बिथांमोना मोनसेबो बाथ्रा लाखिनो हायाखै, मोनसेबो खामानि मावनो हायाखै। दिनैनि तारिखआव बिथांमोना ओरैबायदि बुंनो हाया, नैबे लामाखौ जों मावनाय, नैबे दालांखौ जों मावदों, ओरै होननानै बिथांमोना बुंनो हानाय खामानि मावाखै। दा बेखायनो रायजो राजाफ्रा इतिमধ্যे बिथांमोननि सायाव मोनसे फोथायनाया, मोनसे बिसासआ गैलिया। आरो माने बिथांमोना जे मिसलिया नंखाय नंखाय बाथ्रा बुंनानै बिथांमोना भट लादोंमोन, बेखौ रायजो राजाफ्रा इतिमধ্যे रोखा जाखाबाय। आरो माने दा बेखायनो एबाराव बिथांमोनखौ फेजेननाया जेबो गोब्राब जानाय नङा। रायजो राजाफ्रा फोथायलानो, बिथांमोनखौ जेबो मावाखै नालाय, जेबो खोथा लाखियाखै नालाय, बिथांमोननि सायाव फोथायनाया गैखाला। थांनाय बाराव जिथु बिटिसि इलेकसन जादोंमोन 2020 मायथाइयाव, बे समावहाय जिहेथु नोंथाङा केन्डिडेट जाय गुबुन केन्डिडेट, बेवहाय नोंथांमोननि बिजाथिया जेननो गोनां जादों, देरहादों। दा बेवहाय बै भटफोरा नोंथांमोननियाव फैफिननानै लार्जेस्ट नाम्बार लानानै नोंथांमोना देरहागोन सानो? जायफोरा थांनाय बिसायख'थियाव जोंनिफ्राय गानानै इउपिपिएल राजनिति हान्जानो भट होदोंमोन, बेयाव मोनसे कारन दं, कारन दं। मानो होनब्ला इउपिपिएल राजनिति हान्जाया बिसायख'थि सिगाङाव मोनसे गोबां बाथ्राफोर बिथांमोना होदोंमोन, गोबां खामानि मावगोन होनना बुंदोंमोन, मोनसे गिदिर परिबर्तन लाबोगोन होनना बुंदोंमोन। फारसेथिं बिटिआर सुक्ति, बिटिआर सुक्तिनि गोबां दफाफोर दंमोन। जेरै जोंहा भैरबकुन्दआवनो मोनसे इउनिभारसिटि जागोन होनना बुंदोंमोन बिसोरो, सेन्ट्रेल इउनिभारसिटि। रौतायावहाय मोनसे एग्रिकालसार इउनिभारसिटि जागोन होनना बुंदोंमोन बिसोरो, अर्गेनिक इउनिभारसिटि। उदालगुरियावहाय मोनसे एनआइटि जागोन होनना बुंदोंमोन। एडिसनेल नवोदय बिद्यालय लाबोगोन होनना बुंदोंमोन। स्पर्टस कमप्लेक्स लाबोगोन होनना बुंदोंमोन। बे 5 बोसोराव बिथांमोना मोनसेबो लाबोनो हायाखिसैना। रायजो राजाफ्राथ' नुखाजोब्बाय जे बिथांमोना जे नंखाय बुंदोंमोन, बेफोर इतिमধ্যे प्रमान जाबाय। बेखायनो रायजो राजाफ्रा बिथांमोननि सायाव फोथायनाय गैलिया। दा मोनसे बिराद परिबर्तन लाबोगोन होनना बुंनायखाय रायजो राजाफ्रा थांनाय बाराव बिथांमोननो भट होदोंमोन। दा बे रायजो राजाफ्रा इतिमধ্যे दुखु मोनखाजोब्बाय, मिथिखाजोब्बाय। आरो गुबुन गुबुन रायजो राजाफ्रा आरो मोनसे खोथा होदोंमोन, बिथांमोना हा हु पत्ता होगोन होनना बुंदोंमोन। बिथांमोनखौ बिथांमोनाबो बे हा हुनि पत्ताखौबो मोनाखिसै। न'खर न'खर साख्रि होगोन होनना बुंदोंमोन। महिला सेल्फ हेल्प ग्रुपनो बिथांमोना 75,000 खरि होगोन होनना बुंदोंमोन। मोनसेबो होनो हायासै बिथांमोना। दा मा लानानै बिथांमोनखौ फोथायबावगोन? दा मोनसे सोंलु सोङो आरो रायजो राजाफ्रा। दा बेखायनो जोंहा बिसोरनि सायाव खुनु फोथायनाय गैला। गतिके एबाराव बिथांमोना भट होला, आगोलनियानो मोजांमोन। हाग्रामा महिलारि आरो रिहन दैमारि थानाय समाव गोबां जौगानाय खामानि बे ओनसोलाव जादों। जेरै लामा जादों, दालां जादों, स्कुल, कलेज, हस्पिटाल जों बानायनो हादों। दा रायजो राजाफोरखौ नाहरफिनदों जे बिथांमोननि दिनावनो मोजांमोन। रायजो राजाखौ बिथांमोना अनोमोन। सोरबा बिपद आफोदाव गोलैयोब्ला, फरायनो एडमिसननि फैसा बियोब्ला, बेमार आजार जायोब्ला बिथांमोना फैयोमोन, सहाय मोनोमोन। दा बेखौ रायजो राजाफ्रा एसे उपलब्धि खालामफिनदों आरो माने बे जोंहा सिगांनियानो मोजांमोन, बेखायनो एबाराव जोङो बे सिगांनिखौनो जों सरकाराव लाबोफिननांगोन, पावाराव लाबोफिननांगोन ओरै होननानै इतिमধ্যे रायजो राजाफ्रा सिदान्त लाखाबाय आरो माने। सानसे समाव नोंथाङा आसाम एसेमब्लिनि एमएलए प्लास आसाम सरकारनि सासे केबिनेट मिनिस्टार, बे हिसाबै गोबां खामानि मावबोदों आरो बिपिएफ हान्जाखौ दैदेननायाव नोंथांनिबो मोनसे गिदिर कन्ट्रिबिउसन। बेबायदि बेलायाव आसाम एसेमब्लियाव थाङालासिनो नोंथाङा बिटिसिआव नागिरग्रा मानि जाहोन? बे एक्सुवेलि आंनि हारसिंनि सिदान्त नङा। जोंनि राजनिति हान्जा, बिपिएफ राजनिति हान्जा सेन्ट्रेल कमिटियाव जों गोबां बाथ्राफोर सावरायदों जे जोङो जिहेथु बिटिसि ओनसोलनि जौगानाया गासैबो बिटिसिआवनो दंजोबो आरो मा थाखा फैसा गासैखौबो खमथा बिटिसिआव हरखाजोब्बाय। दा बेखायनो जोंनि राजनिति हान्जायाव मोनसे बाथ्रा सावरायनाय बे माखासे अबिगथा गोनां मानसि जोङो बिटिसि सरकार सालायनायाव गोनांथि दङ। दा बेखायनो जों माखासे एसे अबिगथा गोनां मानसि, दानि एमएलए, एक्स एमएलए बिथांमोनाबो गेलेनांगौ होननानै मोनसे हिदान्त लादों आरो मा। आरो बे हिदान्त बायदियैनो आंबो भैरबकुन्द समस्थियाव आंखौबो बुंबाय, आंबो बिदिनो सानबाय, आंबो मोनसे सुजुगखौ लानो नागिरबाय जे आंथ' 20 बोसोर एमएलए जाबाय आरो 10 बोसोर आं मन्त्रि हिसाबै गुतै आसामाव आसामनि रायजो राजाफोरखौ एसे नायनो थाखाय, सहाय खालामनो थाखाय मोनसे खाबुखौ मोनदों। एबाराव बिटिसिआव हाबनानै बिटिसि सरकारनि जुगिदि बिटिसिनि रायजो राजाफोरखौ माबा मोनसे सहाय खालामनो हायो नामा, खामानि मावनो हायो नामा जोंहा बिटिसि रायजो राजानि सायाव, बेखौ साननानै आंबो आवगायबोदों। जुदि बिटिसिआव जुदि बिपिएफ सरकार फैयोब्ला, जिहेथु उदालगुरि ओनसोला सासे एबा माबाफोर बिबाना फैनो हागौ? निस्सय फैगोन। इतिमধ্যे हाग्रामा महिलारि बिथाङा इतिमধ্যे उदालगुरियाव मोनसे पाब्लिक मिटिंआव बुंखाबाय जे एबाराव डिपुटि सिटखौ उदालगुरियाव होनाय जागोन होननानै। आंबो आसा खालामदों, जिहेथु आङो पार्टिनि मोनसे सासे सिनियर बेक्ति हिसाबै, निस्सय देरहासार जायोब्ला आरो जों सरकार दानो हायोब्ला निस्सय माबा मोनसे मोजां बिबानखौ आं मोनगोन आरो। जोंनि बिपिएफनि बेलायाव गोबां नांसिगोन आरो बे बेलायाव नोंथांखौ मदद होनो थाखाय रायजो राजाफोरा मा स्पेसियेलि मेसेज? इतिमধ্যे टिकेट मोननायाथ' आखा खामोन। जेनेबा भैरबकुन्द समस्थियाव जेबो रावबो केन्डिडेट गैखाया, आं हारसिं ल'खामोन एप्लाइ खालामनाया। दा अब्लाबो मैया फरमेलि नियम बायदिहै मैया एनाउन्स खालामबाय आरो मैया एनाउन्स खालामना जेब्ला आं उदालगुरियाव फैयो, गोबां मानसि, हाजार हाजार मानसि आंखौ बरायदों। आरो दिनैबो फुंनिफ्राय नै दा बावैसिम माने मथा मथि 8:30 9थानिफ्राय बे न'आव रायजो राजाफोर फैदों, आंखौ बरायफैदों। आरो बेफोरनो बुजायो जे रायजो राजाफ्रा जोंखौ मोजां मोनो, जोंखौ अनो आरो आंनि थांनाय समफ्राव आंनि खामानि मावनाय बेखौ रायजो राजाफ्रा दाबो बावाखै। आरो बेखायनो आंखौ बिजाथि महरै फैनायाव गोजोननाय मोनदों आरो रायजो राजाफ्रा आंखौ देरहासार खालामथारगोन। आरो आं खावलायगोन रायजो राजाफोरखौ अननानै जोंखौ बिथांमोना बिथांमोननि बेसेन गोसा भटखौ होगोन आरो बिटिसि रायजो राजाखौ मदद खालामनो थाखाय, बिटिसिआव खामानि मावनो थाखाय जोंखौ सहाय खालामगोन आरो। बड'लेण्ड हायुङारि खुंथाइनि दाबो नोंथांमोननि सरकारखौ दानो नारा नाजा सरकारा हाग्रामा बाहिनी बे हिसाबै जेथिया सरकार फैगोन, अब्ला बिटिसिनि जिथु दफाफोर दङ, बै दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायनि बेलायावहाय माबायदि राहा लानांगौ सानदों? आरो नोंथांनि जिथु सरकार फैगोन, जिहेथु नोंथाङा सासे बिजाथि जाबाय, नोंथाङा सरकारनिनो दायो दायोब्ला नोंथाङा सासे सरकारनि अंगिकार जागोन, मा बुंनो सानो? जोंहा बिटिसि ओनसोलाव गोबां खामानि मावनो दंबावो। दा बिथां हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव थांनाय 17 बोसोराव बिटिसि सुक्ति बायदिहै जिखिनि खामानि मावनांगौमोन, बिसेसकरि जौगानाय खामानि, नोंथांमोना बयबो नुदों। बाहाय दाबो निस्सय गोसोआव दं, सुक्ति जायै सिगाङाव, बिटिसि सरकार जायै सिगाङाव जोंनि ओनसोलफ्रा माबायदिमोन। मोनसेबो लामा गैयामोन, मोनसेबो दालां गैयामोन, मोनसेबो अनुस्थान प्रतिষ্ঠাनफोर गैयामोन। खिन्थु 17 बोसोराव जोङो लामा बानायबाय, दालां बानायबाय, स्कुल बानायबाय, कलेज बानायबाय, हस्पिटाल बानायजोब्बाय, गामि गामि ओनसोलफ्राव लोंनाय दैफोरखौ होजोब्बाय। दा अब्लाबो बिटिसि ओनसोल जौगानाय बेलायाव गोबां मावनो गोनां खामानि दंबावो आरो बिटिसि सुक्ति बायदिहै माखासे हयथ' फिसा फिसौ खामानि मावनो गोनां जोंहा थाबावगोन। बेफोरखौबो जों निस्सय मावनांगोन आरो जों सरकार दानो हायोब्ला जोङो बे गासै खामानिखौ जोङो सुस्थिर भाबै जोङो मावगोन आरो। Magic number? जोंथ'। दिनैनि तारिखआव जिबायदि फिडबेक जों मोनगासिनो दं, आं दिनैबो चिराङाव रायज्लायहरदों, बिथांमोनाबो बुंदों जोंनिफ्रायथ' बिराद मोजां, जोंनिफ्राय जोङो मथा मथि जोंनि मोजां नाम्बार जों जोंनि बिजाथिखौ देरहासार खालामनो हागोन। जों आसा खालामदों खमावनो जों 25 जन एमसिएलएखौ जों देरहासार खालामनो हागोन आरो हारसिंनो जोङो सरकार दानो हागोन आरो।